नै लोगोफोर आंनि मैगंबो बेयावनो फुलबो बेयावनो डिसेम्बर फुल येल्ल' फिसा फिसाया एकदमबारे मोजां जाखाथारबाय। बिबारा थाबनो फैखासिगोन ना एकदम थाबनो फैखासिगोन आरो उनाव दालिया मिक्स गायो आंना नैया मोनसेयावनो थुब्रेलाजोबो एक्सट्रा गाया अबेबा खालि दंबा बेयावनो थुब्रे फैबावनोसै आरो एसे जाहांबाय सोमखोर जादों। बेगरफोर ओरैनो दाख्लै दास्रिना होदोंमोन जि मैया मोजां बारथारो इयो एसे माबाफोर सिंफ्रावथ' बारला गोजा खोजोबनाय जाबाय नालाय जायगायानो गैबावलासो। फाथोफ्रा इयावनो आंना फुलनि जायगायावनो बिदि फोफ्रावजोबना होदोंमोन फाथो बेगर थानायखाय आंखौ खाद' आब' होनलायलायथारदों नैयाथ' एकदम अनलायलायना खायाखै आं गाबोन फुङाव खानोसै होननानै जि मोजां जाखादों नैया लथं फथंसो आंनिया बिबारफ्रानो दाख्लैसो साफा खालामना होबाय आं अबेबा बिदिनो रानख्रबलायनाय जाबाय एम्फौ जादों बेनिखायनो लानथख्रा एम्फौ माबाया जादों मा होनो एम्फौ एंसमा ना मा बुङो लानथख्रा जाजोबलायबाय। सिङाव गायदोंमोन नालाय हा खोनानै इयावसो लाबोजोबनांबाय आं नैफोरखौ एथ'नो नैया जि मोजां जादों मालाय फानलुआबो बेखिनि टाब मोनसेनियानो जाखायो आंना नै बायोमोन आंहा दहायसो खाना लांबावबाय आङो नै आंना लोगोनिफ्राय लाबोनाय फुला इयाव फांसे फांनै जाबाय। बिथिंजाय दं बें जबा जाबथुआ एसे रानख्रबहांलायबाय नै दा मोनाबिलि जाहांबाय नालाय गावलां बारखादोंमोन अपराजिता गाज्रि जालांदोंमोन दाख्लै हाग्राफोर जानानै फुनो मोनाखैमोन नालाय बेलेग फुलबो दंमोन जाबफा जाबफि दा सिंगेल खालामना होनायखायसो एसे मोजां जाफिनबाय। फुङाव हेल्दिथारमोन मालायनो दायो एसे माबा जाबाय। बिथिंबो नै बेयावनो हाइब्रिद सुलायबाय आं बेयावबो बिदिनो मिक्स पिंक कालार मोजांथार नैया सिंगेल बिथिं आरो नै स्ट्रबेरिनि जायगायावनो खालि दंमोन नालाय होलायबाय बेगरा जि मोजां जालायबाय बेयावबो मिक्स गोजासो इथिंबो स्ट्रबेरि बे फांनैयाल' थालायबाय बेनिफ्राय गैला नाया हाइद्राजेन ना मा एकदम नरम जाथारो नालाय बिलाइआनो सान्दुंजों बिदि जाखायो अन्थाव बाथाव जेखौ बारा अनो बेसो मोजां थामारा होननाया नैया बेखौनो बारा मोजां मोनो आङो एसे बिदि रानख्रबख्रब जाबावो सम्पा बिथिं सामब्रामा बिथिं गायलायबाय फाथोआनो नै बिथिं आरो बे बेलेगखौ गायनायानो बेसो मालाय गावलांलां जाबाय। फुल फुलिफोर दंबावो दाख्लै हा खोनायाव एकदम बोस्रांजोबनाय जाबाय सिङावथ' फुल बिफाङानो फांसेबो गैला आद्रि जि फुल जाखाबायमोन सिङावबो आंना फुनाय जाबाय अबेबा दानफायनाय जावफुनाय जाबाय जि बोरैबा नांबाय थाबाय आङो फुल बिफांखौ खालायनो बेसेबां माबा नांगौ जायो समाव टाइम नांगौ जायो बिदि ग्लां ग्लां लाजोब्बाय आङो जायगाफोरखौ सिबस्र'नाय स्र' जायो होननानै दैखौ थाब लुबाय थानांगौ जायो आरो अबेबा